हौवा गोदान डेम' देलायनायनि डेम' हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान बक्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं। नै दिनै 9 तारिख मार्चनि 9 तारिख फागुन मासनि 24 तारिख बे 24 तारिखआव दिनै जोंना खोमदोन बसुमतारीनि गोथार जुलि दङ। दा बिनिनो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग्स लाना फैलायबाय। दा बिदिब्ला जों नायलांसै माबोरै साजायखो। दा फुं समाव जों रेडि जाजोबखाबाय। 2ता जानाय लोगो लोगो हिन्जाव गोदानखौ लायनो ओंखारलांगोन। दा बिदिब्ला जों माबायदि साजायदों फार्स्टआवनो नायग्रोनोसै। दा बिदिब्ला जाहैबाय गेट स्टार ओरैबो स्टार होदों। बेनिफ्राय गेजेराव हेपि वेडिं थागोन। सेंग्राफोर मावगासिनो दं बेखौ। नायगोन मा मावदों? कभारा बेसेबां दं? माला स्टाफ मोनगोन? जाबाय? औ। स्ट'र रुमाव बाहेरायावनो थाबायलै स्ट'र रुम। बाहेरायाव दोनाबानो जाया। बे हाबानि आरोबाव बानायबावनांगौ। बानायनोसै सालाय बाथि फोजोंलांनायनि। औ दे। ओरैबो थाबाय स्ट'र रुम, नैयावबो थाबाय स्ट'र रुम आरो बिनिफ्राय नोरैबो थाबाय स्ट'र रुम। बेनिफ्राय नैबे न' गोदान हिन्जाव गोदाननि रुम बियो। हिन्जाव गोदाननि रुम जाहैबाय पिंक कालार। मोनसेया 2 साइडआ पिंक कालार, नैबे 2 साइडआ पिंक कालार आरो बिनिफ्राय नैबे 2 साइडआ नैबे 2 साइडआ जाहैबाय नै मोनसे फ्रन्ट साइड आरो नैबे बे 2 साइडआ ग्रीन। माथो आलारि बाथि लांबावनांगौनो बानायबावनांगौनो माथो। खोथाया जाहैबाय दा जुमाय नङाबा गिदों बै समाव जि जादोंना। दसेनो हायो थालिरनि बानायनायालाय। गारियाव दोनदो। लाबोजोबखाबायथ'। मायालाय बोरो होनबा हारसिं जाबायना दसे। नैबेनो जाहैबाय हाबानि जायगा साजायगासिनो दं। खामानिया जोबाखै दाबो। जाबा जोब्बायानोसै। बेखौ स्टाफ बानानै डेक'रेट खालामबानो जाबाय। नैबे जाहैबाय डाइनिं हल। बारायानो बिसिबां नङा आरो फुङाव नुलायबाय थायो। नै बै फुङाव लाबोनानै जाला होनदो बिसिबांखौ होननानै बिजामादैयासो माहाजोन होजागोन फिसाजोआ। दिनै शुक्रबारखौ लाथ'दोब्रा। गन नांला बाहाय गन नांला। लायजौ नांगौ। बे थुगोन ना मालाय एसे रानदबहोनांगौ बेखौ। रानदोंथ' दहाय लाबोदों दा मैयानो बेबायदि मावनोबा हाखु दाखु खुंनो नाङा। हिन्जाव गोदाननि न'निफ्राय बहननानै लायग्रा बरायनानै लायग्रा। समान होदो फारसेखौ ओरै हाख्लायदो जाबाय। हाख्लायनायखौ सिङाव दोन। हाख्लायनायखौ सिङाव दोन। किचेन रुम
अरदाब ओंखाम संग्रा अगदाबा खयथा जाखो 1 2 3 4 5 6 7 7टा अरदाब बानायखाबाय गिदिर गिदिर बांद्रायलै न'नि जानायाव बाहायबाय थानाया 1 किल'बाबो मिसिना थिग जाबानो सोलियो आराम आखाइ सुग्रा फलसो जा 20टा डाइनिं टेबोलनि जायगायाव 30टायानो जासिगोन नामा जायगाया ना थांखु हिन्जाव गोदान लायनो ओंखारदों ना हिन्जाव गोदान लायनो ओंखारदों हिन्जाव गोदान लायग्रा हिन्जाव गोदान लायग्राफोर नैबे देखायहराखै खेबदोंसो हिन्जाव गोदान लायनो ओंखारबाय दासो नैबे बरायग्रा हिन्जावफोरखौ एसे लाखानोसै बरायग्रा नैबे बाजै नै आदाबा मानि खनसाय बिमादै गुवाहाटियाव थाग्रा बिहां नुवासै गैयाना खोमदोन थांबाबो जों थांबा थांजोबनाय जायाखै थांहां नोंथाङासै नोंसिना गारिया लाबोआखै नामाथाय एनै भाइ गाखोदो दे भाइ सानसे दंना होलाय औ थांनो लुबैदोंमोन लामा हौवा गोदान आरो हौवा गोदाननि लोगो थाब लाना फैदो आं हिन्जाव लायफादों दा ओइ बेयाव थांदोंमोन इले आगैयाबो थांनो नागिरबाय नै आगैया आगैया आगैनि टिन ओइ हिन्जाव गोदान फैबाय बरायनो नागिरबाय हिन्जाव गोदानखौ ना गियान हौवा गोदान डेम' देलायनायनि डेम' भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो पार्ट 2 नोंथांमोना हाबानि डिटेल्स आलासिफोरखौ नुनो मोनगोन दा बिदिब्ला नोंथांमोना जमनानै थादो दान्दिसे सम